बोरायबाय नै खानाया मोनजोब्बाय नालाय ओमफ्राय दिनै माने कालार खालामनो नागिरदों नै बेखौ इन्दिका मोनामदां गुसु दे मोजां फैन गोसोम जानाय बायदि दायो माने सेंग्रा जाफिनबाय मोनसे खामानि जोबबाय अनलाजों दाउ संनो नागिरदों दाउ बयलार लाबोदों ओमफ्राय नैयो अन गुन्दै गिसि खालामना लादों थाव सेरबाय गोजा मुला होफादोंना माने मुलाजों दाउ बेदरखौ माने दायो एवग्लिगासिनो ओमफ्राय अनलाखौ मिक्स खालामनोसै ने अमाबो लाबोदोंमोन सेरसे हांनानै जानो होननानै नै बेफोरखौ दायो रुनानै लाखांबाय ओमफ्राय हांनोसै अमाखौ हांनोसै बारो वाव जायखिजाया दायो अमा हांनायखौ बेफोरबायदि फिसा फिसा हानानै लाबाय ओमफ्राय दुन्दियाखौ सेफ्लेना होनोसै ओमफ्राय बानलु गैया नालाय गोथां बानलु नैबे फाग्लाखौनो होनोसै माबायदि जायो नायलांबाय थादो थारमाने हाजिरा साथाम दङ बिसोरनो माने खुरग्रोबाय ओंखामखौ दायो अमा संनायखौबो होनोसै एसे एसे बे जाहैबाय बर'नि आसलि खायद अनलाजों दाउ बेदर ओमफ्राय दायो बेखौबो राननोसै खुरना खादों बेदर ग्रोन रानदो दायो बनावनो बेसे मोजांखौनो खा वाव मोदोमसोगारदों माने बहुत दिननि उनाव दिनै अनला खारै जानोसै मा गेलेदों काबिया मा गेलेदों लाजिबाय गथ'आ बिदि खालामना मा दे मोसा दायो माने होख्लायनोसै नै अनला ओंख्रि दाउ बेदर ओमफ्राय अमा हांनाय बे जाबाय मा होनो दाउ बिखा बानलु फाग्ला जानोसै आरो अमा हांनाय बेयो ओमफ्राय बानलु फाग्ला मिथिबाय